हाय सनाफोर, नै बिमा बुरिया बिबार बारियाव दसे गावनि गोसोखौ गोजोन होनो थाखाय फैलायबाय। नै बिबारजोंनो बियो नायनानै गोजोननाय मोनो। बिबारनि सेराव फैब्लासो गावनि दुखु दाहाखौ मोजां मोनो आङो लोगोफोर। जेब्ला आं दुखु जायो अब्ला बे बिबारनि सेरावनो बायदेमलाय सिदेमलाय बिबारजोंनो अराय सम सानसे थोलो थानो लुगैयो आं बिमा बुरिया। नोंसिनि अननाया। हाय सनाफोर, नै बिमा बुरिया नुजाफैलायबाय। मा खालामगोन मा मागोन मोननानै फुङावनो बिमा बुरिया बिबार बारियाव फैनानै दसे बिबारखौनो बेखौ खुदुमलाय बेखौ दांहां खालामबाय थाबाय आरो लोगोफोर, नङा होनबा? दिनै आङो दुखु सुखु जाबाथाय नै बे बिबारजोंनो गोजोननाय दं आरो। बिबाराव फैब्लासो दुखु सुखुआ खारो आरो बिमा बुरैना। माबा मोनसे दुखु टेनसन जाब्लाथाय आंहा नै बे बिबार बारियावनो।